खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै नै आं दायो रेडि जाबाय न'आव थांनो थाखाय दिनैहाय नै आइ बिखुनजो सासेया होनाय दख'नाखौ गानदों रेडि जाबाय थांनो थाखाय दिनै फैनाय नङा आङो ओमफ्राय बेरायनांगौ दङ एसे खामानिबो दङ दा नायलांबाय थानो दे नोंथांमोना जोङो दायो गिबियावनो दिमाकुसियावहाय आयंमोननाव हाबलांगोन खामानि दङ ओमफ्राय आंहाथ' नै जि गोदान गानबाय बेहा मालाय गानथ'वाखै नोङो माने स्क्रेट होनबाय थायो जों खिन्थाहराखै रावनोबो आइयाल'सो मिथिगौ आरोना बिग सरप्राइज बिग सरप्राइज बिग ब्रेकिं निउज दिनै बिग ब्रेकिं निउज दायो बांद्राय गोबावथ' लाया सहैसिगोनानो जोङो दिमाकुसि नायलांबाय थादो नोंथांमोना जों मामा खर'बे मिरैनो दंफैयो दा बिसोरखौ सरप्राइज होनो थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय लामायावनो नुहरबायसो जोङो सिलि गैयाखै बिसोरलाय जानो हा मबाइला बेग साला जाम्बि iPhone iPhone आंखौ मानो होदों हिनजाव मोननानै iPhone खांना दिला मा जाखो नोंनो नेक्स्ट हा नोंसोर हाबा मोननाय जाखो नुना साबदो नङा हाबनोनो फैगादों ओमफ्राय रायलायनानै बावगारलांदों नंगौ टुइनिं खालामदों मालाय बिसोर सानैया ओइ टिक्लु नै मामा जाग्रा होखो नै रुटि लावदुम फिथा ओमफ्राय बे बुट आलु माबा बुदा होना होननानै बुंदोंमोन आं ससे थिखांबाय थायो लेथ्रा थानाय मामुखौ आन्था थिखांबाय थादों बेखौनो गाबोन थांगोन बियो आइमोन गैयाना थांसै बाय see you फैसै ओमफ्राय फैबाय थागोन दे होमबालाय बाय खैदाबारि सफैबाय जोङो नै बेहायनो गिदिरसिना जायो आरोना जोंना दुर्गा मन्दिर दङ नालाय बेहाय दाहाय मोनायावसो नायफैनांसिगोन थाबायनानै मोजां पार्किंनि जायगाखौनो मोनाबा बिराद गोजानखाय दायो जोङो टंलायाव थांगासिनो दङ फुजाबो नायगोन ओमफ्राय आलासिनि न'खरावबो एसे हाबहैगोन नै आइमोनाबो दङ आइ बाबामोनाबो दङ नुदोंना नुवाखैथाय malah dosa. Deh, hangsau tadi. जों टंलानिफ्राय सफैबायानो टंलायावहाय नायनाय जायासै फुजा सानथिं बाथिंखाय दायो नै खैराबारियावहाय जोङो हनुमान मन्दिराव डाइरेक्ट थांसै ओरैनो खुलुमनानै फैनोसै आरो ओमफ्राय खाथिनि दुर्गा मन्दिरावहाय दाहाय मोनाबिलियाव एसे बेरायहैनोसै नायलांबाय थादो दे आं गोदो माबा एसामिस मिडियामाव फरायबा स्कुला बिथिंजायमोन आरो बेजोंमोन औ दे नोंनो खिन्थायाखैबाबो भिडिअ खिन्थानाय जाबाय आरोना नै बेहाय बेखिनियावनो मोनो अबावबा स्कुला ओं स्कुला नैबेमोन ना
Virgaoniफ्राय बिराद द्रिप अबेखौ माला होखो आं नायबावाखै लामाखौ बेनो हनुमान मन्दिर गिदिरथार बिरादनो खुलुमखांबाय जोङो ओमफ्राय नैयो प्रसाद जाबाय बुट नारेंखल ओमफ्राय थालिर दायो नै बेहाय खुलुमनोसै हनुमानजिखौ ओमफ्राय बिराद सान्दुं दिनै गरम मोनथारबाय आङो बेनि उनावहाय जों जाबाय खिचिरियाबो बिराद गुदुं ओमफ्राय आंथ' पायक दङ होननानै खोनानायखाय बिराद जानो लुगैखादोंमोन पायकआ आंनि फेभरेट नालाय खिर जोङो बेहाय सोरखौ जोङो बेहाय खुलुमखांनानैहाय प्रसाद जाबाय प्रसाद जाखांनायनि उनावहायनो खिचारि आरो पायक जाबाय ओमफ्राय जाखांनानै दा न'आव थांलायनोसै ओमफ्राय दा मोनायावहाय एसे ओंखारबावनोसै आरो न' खाथिनि मन्दिरावहाय बिराद गरम ओंखायनो जोङो थाब ओंखारबोबाय मोनायावहायसो ओंखारफिननोसै आरो हांसोआ नै बा दंफां बायनानै थानायावहाय रेस्ट लागुलायो जानो माबेसे माब्रै नुदां दा सोरलै सोरलै नो ब्लगिं प्लिज क'क्राझारनि एक्टर नै आं दुगैयाखै जिमनिफ्राय गामियाव थांना फैदो जों ओंखारबोबाय नै न' खाथिनिनो आनैमोनजों ज'नो ओंखारबोबाय नै मानसि बुरजाथार बिराद मानसि जाखायो बेहाय मैया दाखालि मारै जादोंमोन आं मिन्थिया ओमफ्राय दिनै खिन्थु बिराद मानसि आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना मानसिफोरखौनो नै नोंथांमोना नुखादों जानांगौ बिराद मानसि जादों बेहाय नागारा ना नाम बे खन्नायखौ बयबो नायगासिनो दङ जिरायनानैहाय आं खुलुमखांबाय ओमफ्राय दा दसे थानानैहाय बेरायनोसै ओमफ्राय नै माबा माबि जिनिस नायगासिनो दङ आरोना बयबो ओमफ्राय गसंनानैनो थानो हाया जि गरम माने बोथोरा गरम नङाबाबो मानसिफोर बुरजाजोंनो बिराद गरम मोन्दों आरोना आंथ' पुरा गोलोमजोब्बाय आयौ माला ओंखारलांनो मोनगोन बेखौसो सानबाय थादोंमोन आङो नै गोलोमनायानो जाला काजिनफोरखौ लोगो मोनलायबाय नै फुजायावहाय सिनि माबासो माबासो टनि हेल' ओइ কি খাইছে মই স্পাইরাল কোড ভাইরাল তো
boleh jam ni ki. Aku ni ada gendang ke? Ang di ba na? Kan ke? Sudah padlo na kan apa ini chalo. Utang dia. Sampai. Padlo na apa ini? Ayo. Biar padlo na apa ini chalo. Ini. Kita ja. Kana. Oi, haji arju tak pun di sini. Oi, kamu Dia zade, sani ber zade. Dia zade, sani ber. Ai, saya ni ada ini. Nah, ni. Mak aja stick dengan kaza. Ini yang punya asam lembut. Tiara. Thank you. Alang sini. Pani puri जा रहे हैं बिचारा वीवो भी ना दे अबे बेजे sakra na em sakha kede ai jam le munje ha Durga Puja ni mungau khas pani puri tasty Ani magita jalan ke? Muni lo. Bye. Bye bye. फुजानिफ्राय न'आव सफैबाय जोङो बिराद मानसि भिरमोन माने सिङाव हाबजाथावा आरोना ओरैबायदि गरम माने गोलोमजोबगोन आरोना ओमफ्राय फुजायावबो जोङो जेबो जाबोआसै न'आवहायनो ओंखाम जानोसै आरो दसे थानानैहाय ओमफ्राय मेरला मानसिखौ लोगो मोनदों आलासिफोरखौ लोगो मोनदों बिदिनो रायलायबाय माबाय बेयावनो जोंहा लेट जाबाय आरोना ओमफ्राय फिल्मबो होगासिनो आरोना देखायदों दिनै नायनाय जायाखिसै गाबोन नायनोसै नायनाय जायोना जाया ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय